दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों। दिनै आङो दाउथुजों आलुजों एवनो नागिरदों। नै दाउथुआ जोंना दाउथु मोनदों जोंहा, ओमफ्राय नैबे दाउजों मैथा बांगालजों संगोन आरो दिनै। दानिया दाउथुजों आलुजों एवनो पियास बानलु रेडि जाखाजोब्बाय। आलुखौ एवग्रोनानै लानोसै। आलु एवनाया जाबाय, नै खांनानै दोनथ'नोसै। सामब्राम पियास हरनोसै। सामब्राम गुफुर देनाय, जिरा गुन्दै, बानलु गुन्दै, हालदै। दानिया दाउथु बेदर हरनोसै। संख्रि हरनोसै। दै एसे हरसै। आलु हरनोसै। दसे खोबनानै दोनसै। नोरसिं बिलाइ हरनोसै। दसे खोबनानै दोनसै। दुन्दिया होनोसै। दानिया मोनबाय, खांनानै दोनथ'नोसै। दानिया दाउ बेदरजों मैथा बांगालजों संनोसै। पियास हानानै लानोसै। बानलुखौबो हानानै लानोसै। सामब्राम गुफुरखौबो हानानै लानोसै। दुन्दियाखौबो हाखानानै लानोसै। थाव होनोसै, पियास होनोसै, बानलु होनोसै, सामब्राम गुफुर, हालदै हरनोसै, बानलु गुन्दै हरनोसै, जिरा गुन्दै हरनोसै, दाउ बेदर हरनोसै, संख्रि हरनोसै। दसे मोजाङै एरनानै दोनथ'नोसै। मैथा बांगाल हरनोसै। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ दासिमबो नायदोंब्ला अननानै लाइक खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। दानिया एसे खोबनानै दोनथ'नोसै। दै एसे होनोसै। दसे खोबनानै दोनथ'बावनोसै। दानिया दुन्दिया हरनोसै। मोनबाय, नै खांनोसै। भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।